गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। मिरु एबसुजों खुंफुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद 2023 मायथाइनि फिथाइखौ मिरु रोंगौथि आनजादनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारिया फोसावनानै होबाय। दुलाराय आसाम नाङैनो खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादाव 10 थाखोआव सा 7124 आरो 9 थाखोआव सा 8363 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन। थिग बिब्दिनो आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होयो। दुलाराय आसाम नाङैनो 9 आरो 10 थाखोनि टप 3 आवग्रिनो हानाय फरायसाफोरा फारियै 9 थाखोनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हादों। मनिसा बसुमतारी, बाथौ आश्रम गोजौ फरायसालि, मेदागाद, बाक्सा। नैथियाव दं हायुंसा बसुमतारी, इउ एन एकाडेमि बिजनि, चिरां आरो थामथियाव अनिरुद्ध ब्रह्म, थिपखाय हायार सेकेण्डारि फरायसालि, कक्राझार। 10 थाखोनिफ्राय टप 3 आवग्रिनो हानाय फरायसाफोरा फारियै सेथि मासि आवग्रिनो हादों निजोम बर', बाथौ आश्रम गोजौ फरायसालि, बरमा, बाक्सा। नैथियाव लिफाम बर', फुंबिलि सोलोंसालि, तामुलपुर। थामथियाव हिरिम्बा बर', टंला इउ एन एकाडेमि, उदालगुरिनिफ्राय। जायफोर नेशनेल इनस्टिट्युट अफ अपेन स्कुलिं एबा NIOS नि 18थि दान DLED लादोंमोन, बै फरायफारिया फोरोंगिरि मासिनि थाखाय आथिखालाव गनायथाव रोंगौथि नंलिया होननानै फोसावना होबाय। बिटिआर गोरोबथानि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरा थाबैनो मावफुंजायाब्ला बिनि सायाव एबसुआ गोख्रोङै सोमावसारगोन। बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजागासिनो नाथाय माखासे दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बेनि थाखाय आसाम सरकार आरो मिरु सरकारजों खनले सावरायगासिनो दं। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा आबुङै मावफुंजायाब्ला एबसुआ थाबैनो गोख्रों सोमावसारगोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। बे बारनिफ्राय DTOनि मावख'आव थाङालासे ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हासिगोन। गोदान बोसोराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। लार्नार लाइसेन्सनि अनगायैबो बे बारनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्सखौबो DTO अफिसाव थाङालासे मोननो हासिगोन। मोनफ्रोमबो जिल्लायावनो गारि मटरनि गोदान ड्राइभिं ट्रेनिं सेन्टार गायसननाय जासिगोन आरो बे ड्राइभिं ट्रेनिं सेन्टारनि दारै ड्राइभिं लाइसेन्स होनो थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होदों। ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय DTO मावख'आव थांनानै गोलाव लाइन जानानै थाहैनो आरो गारि मटर सालायहैनो गोनांथि गैलिया। ड्राइभिं लाइसेन्सनि सायाव फिटनेस सार्टिफिकेटखौबो मोननो हागोन। ड्राइभिं लाइसेन्स बानायनायनि मुङाव माखासे मावख'गिरिफोरखौ गोबां रां जाख्ल'नायखौ नुनो मोनो। नाथाय दानिया गोबां रां गारनो गोनांथि गैलिया होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। रायजोनिफ्राय रां जाख्ल'नायखौ होबथानो थाखाय हान्था-मेला बिफाननो बिथोन होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गारि मटरनि गोदान ट्रेनिं सेन्टारखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव गायसननो बिथोन होबाय गिबि मन्थ्रि बिथाङा। रेशन कार्डखौ लानानै गोनांथार फोसावना होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जायफोर बिजाथिफोरा दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बैसोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 16 जानुवारिनिफ्राय गोदानै रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। 16 जानुवारिनिफ्राय 42,85,745 गोदान बिजाथिफोरा रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। रेशन कार्ड मोनखांनायनि उननिफ्रायनो रेशन दखाननिफ्राय माइरंखौ लांनो हागोन। बे गासै गोदान बिजाथिफोरनिनो बजालि जिल्लायाव 49,078 गोदान बिजाथिफोरा रेशन कार्डखौ मोननो हागोन। बाक्सा जिल्लायाव गासै 99,576, बरपेटायाव 1,43,652, बिश्वनाथ जिल्लायाव 95,561, बङाइगावआव 1,11,775, काछाराव 2,14,462, चिरां जिल्लायाव 96,061, सराइदेउआव 68,245, दरंआव 86,925, धेमाजि जिल्लायाव 1,12,126, धुब्रि जिल्लायाव 2,37,379, डिब्रुगड़आव 1,70,454, दिमा हासावआव 27,722, गवालपारा जिल्लायाव 1,20,842, गलाघाट जिल्लायाव 1,01,462, हाइलाकान्दियाव 90,470, हजायाव 1,52,195, जरहाट जिल्लायाव 1,19,049, कामरुपआव 2,63,972, कामरुप नोगोराव 1,09,734, कार्बि आंलं जिल्लायाव 1,03,498, करिमगन्जआव 1,43,939, क'क्राझाराव 1,39,587, लखिमपुर जिल्लायाव 1,80,182, माजुलियाव 35,396, मरिगावआव 1,13,961, नगावआव 2,49,270,
नलबारि जिल्लायाव 96,576, शिबसागराव 1,26,503, सनितपुर जिल्लायाव 1,31,765, खोला सालमारायाव 80,942, तामुलपुराव 54,023, तिनिसुकिया जिल्लायाव 1,72,126, उदालगुरि जिल्लायाव 1,40,373, सोनाब कार्बि आंलंआव 46,346 गोदान बिजाथिफ्रा रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। भारत सरकारा गारि सालायग्राफोरनि थाखाय गोख्रों आयेन दानानै होदों। आथिखालाव माखासे गिदिर गारि सालायग्राफोरनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जायो। बेखौ नोजोर होनानै गारि सालायग्राफोरनि सायाव मोनसे गोख्रों नेमखान्थि फोसावनानै होदों। जुदि गारि ड्राइभारा जाब्रबथाय खालामोब्ला बे बारनिफ्राय गारि ड्राइभारा 10 बोसोर जेल आरो 10 लाख रां जुरिमाना होनो नांसिगोन। बेखौ लानानैनो बाक्सा जिल्लानि गारि ड्राइभारफोरा गोख्रों सोमावसारनानै बे आयेनखौ बोखारना लाफिननो सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। भारत सरकारा फोसावना होनाय आयेननि बेरेखायै बाक्सानि सिनारि बस्तियाव सिनारि ड्राइभार इउनियनआ आयेनखौ बोखांना लाफिननांगौ होननानै गोख्रोङै खुद्रिसारदों। डिसि मावख'नि दालालिफोरखौ सांग्रांथि होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 15 साननि उनावनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डिसि मावख'फोराव गिदिंहैगोन। गोदान बोसोरजों लोगोसे डिसि मावख'नि दालालिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लादों। सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'ग्राफोरखौ हमनो हायोब्ला लोगो लोगोनो जेलाव लांनाय जागोन। हानि खामानिफोराव दालालि खालामग्राफोरखौबो सांग्रांथि होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेबादिनो गुवाहाटीनि डिसि मावख'आव गोबाव समनिफ्रायनो गोबां सरासनस्रा सुबुंफोरा जेंनाजों भुगिनांदों। गोबां सुबुंफोरा माखासे खामानिफोरनि थाखाय डिसि मावख'आव गोबाव सम नेनानै थानो गोनां जादों। डिसि मावख'नि अनगायैबो गुबुन गुबुन सरखारि मावख'फोराव मावख'नि खामानि मावग्रा बिबानगिरिफोरा सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'ग्रा बिबानगिरिफोरखौ बोखारनायनि बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गसाइगावआव फिन गिख्रंथावै मानसि बुथारनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हदुमकाटा गामियाव 31 नं राजा लामानि साखाथियाव गिख्रंथावै मानसि बुथारनाय जाथाया सोमजियो। गिख्रंथावै बुथारजानानै जिउ खोमानांनाय सुबुंखौ 2 नं हदुमकाटा गामिनि थागिबि दिलीप सरकारनि फिसाज्ला ककान सरकार होननानै मिथिनो मोननाय जादों। फुंनि समाव माखासे दुथां सुबुंफोरा दै मटर खावनो फैनायाव नारा-नाथा जानायाव बुथारना गालांनायनि सन्देह खालामदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा बुथारग्रा दायनिगिरि सुबुंखौ हमनानै साजा होआगौमानि गोथै देहाखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय हरा होननानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।